हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। बेंगालर मांगलुर रडनि साखाथियाव थानाय केमिकेल कम्पानिया मैया बेलासिनि समाव अर खामनानै सेवहांगार जानायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बे अरा माबोरै खामदों माबोरै खामाखै दासिमबो डिटेल्स मोननाय जायाखै। केमिकेल कम्पानिमोन आरो बेंगालराव जादों घटनायानो। आइयो सेस केमिकेल कम्पानि सेस खामजोब्बाय नै बेंगालराव साफा खालामदों सेस लागा दै गारिया नै खामजोब्बाय। बेसेबांबा गोबाव जाबायमोन खामनाया।